खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांग्रोनानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसान स्किमनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नोंथांमोना पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन बायदि आं बेनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि नैबे भारतनि गुबुन गुबुन रायजोफ्रा माने बिथांमोना फार्मार आईडी खालामनायखौ कम्पालसरि खालामना होबाय जायफोर बिथांमोना पीएम किसाननि थाखाय फैसा मोनगासिनो दङ जायफोर बिथांमोना पीएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों दा बिथांमोना फार्मार आईडी खौ खालामना लायाबानो फैसाखौ मोननो हाला दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरनो सानदों गोबां नोंथांमोननिसिम आंनिसिम माने बुंहरबाय थायो आरो जेनेबा पीएम किसाननि फैसा हाबनाया आंनिया बन्द जाबाय होननानै दा बिनिखायनो मा जाहोननि थाखाय नोंथाङा फैसा मोननाया बन्द जानो हागौ आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे पीएम किसाननि 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बेखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नोंथांमोना नैबे पीएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौनो थांनाय मार्चनि 13 थारिखआवसो नोंथांमोना मोननो हादोंमोन दा बिनिफ्राय जोंहा दायो एप्रिलनि दिनै 22 थारिख जाबाय दा बेनिखायनो बारा गोबाव जायाखै जायखिजाया मास मोनसेनि एसे बारबाय आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना माब्ला मोननो हागोन नैबे 23थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना फैगौ जुन मासाव मोननो थांगासिनो दं नोंथांमोना जुननि गिबि सप्तायाव नोंथांमोना मोनाबाबो नोंथांमोना जुननि जोबथा सप्तायाव मोननायनि गोबां चान्सआ दङ आरो नोंथांमोना जुन मासावनो मोननांगौ आरो बिनिफ्राय मोनसे खोथाखौबो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनांगोन थांनाय बोसोराव नोंथांमोना पीएम किसाननि नैबे किस्तिनि फैसाखौ 2 आगस्टआवबो मोनहैनो हादोंमोन दा बेनिखायनो थांनाय बोसोराव ओरैबायदि जादों आरो फेब्रुवारिनि 24 थारिखआव बेसेबांबा किस्तिनि फैसाखौ सोदोंमोन आं किस्तिनि नामखौ गोसोआव गैला बेसेबां किस्तिमोन बियो दा बिनिफ्राय 24 फेब्रुवारि सोखांनायनि उनाव 2 आगस्टआवसो सोनो हादों दा बेनिखायनो 6 मासनि उनावसो मोननो हादों थांनाय बोसोरनिया दा देग्लाय बेबायदि जागोनखौ आं आसा खालामाखै दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे जुन मासावनो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय पीएम किसाननि 23थि किस्तिनि फैसाखौ दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै गोबांनो नोंथांमोना आंनिसिम बुंहरबाय थायो पीएम किसाननि फैसाखौ आङो सिगांनिफ्रायनो मोननो हायोमोन नाथायबा दायो मा जाखोथाय फैसायानो हाबला किस्तिनि फैसाया होननानै नोंथांमोना गोबांनो आंनिसिम सोंहरबाय थायो दा बेखौ नोंथांमोना मिथिना लादों गोबांनियानो इनएलिजिबिलिटि जाबाय जायफोर बिथांमोना लेन्ड सिडिं खालामाखै जायफोर नोंथांमोना इक्वाइसि होआखै दा नोंथांमोनियाथ' इनएलिजिबिलिटि क्राइटेरियायावथ' नोंथांमोना थानाय नङा अब्लाबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायाखै जेनेबा लेन्ड सिडिंखौ नोंथांमोना खालामना लाफिनाबा इक्वाइसिखौ नोंथांमोना टाइम टु टाइम खालामना लाबाय थायाबा नोंथांमोना पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो हाबाय थाया नोंथांमोननिया बन्द जायो दा बेखौ जायफोर नोंथांमोनानो गावनि स्टेटासखौ नायनानै खालामना लाबाय थायो दा नोंथांमोनानो फैसाखौ मोननो हाबाय थायो नाथायबा नोंथांमोना सोरबा मा खालामो फैसाथ' हाबबाय थाखायो होननानै थासिगोन स्टेटासआव मा जादों बेखौ नायला बिनिखायनो नोंथांमोना सिगांनि माखासे किस्तिनि फैसाखौ सोरबा मोननो हायाखै दा बेखौ नोंथांमोनहा मिथिनो हायो जेनेबा नोंनि बे स्टेटासा दायो माबादि जानानै दङ आङो इक्वाइसिसो होनांगौ जानानै फैबाय नामा ना आङो लेन्ड सिडिं खालामनांगौ जानानै फैबाय नामा दा बेखौ नोंथांमोना बोरै मिथिनो हागोन नोंथांमोना नैबे नुदों जानो हागौ नै गाहायाव फैयोबाबो नोंथांमोना नुनो हागोन नैबे नो योर स्टेटास होननाय नैबे मोनसेखौ नोंथांमोना नुदों जानांगौ नै नो योर स्टेटास दा बेहाय थुनानै गावनि स्टेटासखौ नायबाय थाबानो जाबाय नोंनि बे पीएम किसाननि एकाउन्टआ दायो माबादि थासारियाव दङ बेखौ नोंथांमोना कारेन्ट सिटुएसनखौ नोंथांमोना नुबाय थानो हागोन नैबेबो गोजौ फार्स्टआवबो जोंहा लिरना होनाय दङ खना फारसेथिं नोंथांमोना नुदों जानांगौ नै नो योर स्टेटास होननाय दा बेहायबो नोंथांमोना फैनानै नायफैनो हायो दा गावनि स्टेटासखौ नोंथांमोना बेहाय नायफैबाय थाबानोथ' जाबाय नोंनि बे स्टेटासा दायो माबादि जानानै दङ जेनेबा नोंथांमोना सोरनियाबा दायो लेन्ड सिडिं खालामनांगौ जानानै फैदोंबा इक्वाइसि नोंनिया होनांगौ जानानै आरोबाव फैबावदोंबा दा बेखौ नोंथांमोना गावनि बे स्टेटासआव फैनानै नायफैबानोथ' नोंथांमोना होनानै लानो हाबाय दा बेखौ नोङो मावनानै लाबानोथ' नोंनि बे पीएम किसाननि फैसा हाबनायाव जेबो प्रब्लेम जाला दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना फैसा हाबलाबा दा नोंथांमोनाबो बे स्टेटासआव फैनानै नायफैनो हागोन जे नोंनिया मा खामानि मावनांगौ जानानै फैदों लेन्ड सिडिं होनांगौ दङबा नोंथांमोना लेन्ड सिडिंखौ बेहाय देखायखागोन नोंथाङा लेन्ड सिडिंखौ होनांगौ होननानै दा बेखौ नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै हैनो नांगोन इक्वाइसि नोङो होनांगौ होननानै स्टेटासआव देखायोबा इक्वाइसि होनानै नोंथाङा लाबानोथ' जाबाय
जाबाय दा कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै दा अब्लानोथ' नोंनि बे पिएम किसाननि फैसा हाबनाया बन्द जानाया बे हाबफिनगोन आरो दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दा बिनिफ्राय नैबे इनएलिजिबिलिटि जानायासो नोंथांमोनाबो मा जानांगोन मा खालामनांगोन डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनांगोन हानि डकुमेन्टसखौ लांनानै हानि फाट्टा नोंथांमोना लांनांगोन बिनिफ्राय खाजोना रसिद दङबा नोंथांमोना लांबानो जाबाय लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना लांबानो जाबाय जे नोंनि बे नामाव हाया दंखायो आङो पिएम किसाननि फैसाखौ मोनखानांगौ होननानै नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै बुंहैबानो जाबाय मानि थाखाय आंनि बे पिएम किसानखौ इनएलिजिबिलिटि खालामना होनाय जाखो आंथ' मोनथावना आंथ' एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ फुलफिल खालामो होनना नोंथांमोना बुंहैबानो जाबाय अब्लानो बिथांमोना खामानिखौ मावनानै होगोन बिनि उनाव नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोनफिनबाय थानो हागोन दा बेखौ नोंथांमोना निस्सय मिथिबाय जानो हागौ गोबाङानो नोंथांमोना सोंहरबाय थायो दा बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिना मोनबाय होननानै आं आसा खालामनाय थाबाय दा बिनिफ्राय नैबे फार्मार आइडि खालामनायनि बागै आं खोन्थाहरनोसै जोंनि नैबे भारतनि माखासे रायजोफ्रा माने कम्पालसरि खालामना होबायानो दायो नैबे फार्मार आइडि खालामनायखौ एग्रि स्टेटआव नोंथांमोना थांनानै फार्मार आइडिखौ खालामना लानो नांगौ नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामना लानो नांगौ आरो माने बिनि उनाव नोंथांमोना आइडि मोनगोन फार्मार आइडि दा बेखौ माखासे स्टेटआ जेरै एग्जाम्पल महरै उत्तर प्रदेश दा बिनिफ्राय माखासे स्टेटफ्राबो बिथांमोना फार्मार आइडि खालामना होनायखौ बिथांमोना कम्पालसरि खालामना होबाय जायफोर बिथांमोना पिएम किसाननि जे फैसा मोननो हागासिनो दङ जायफोर बिथांमोना पिएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों दा बिथांमोना माने कम्पालसरि दायो पिएम किसाननि थाखायनो जा बायदियानो जाया माने बिथांमोना नैबे फार्मार आइडिखौ खालामना लानो नांगौ जायफोर आबादारिफोर मावो पिएम किसाननि मुलाम्फा मोनाबाबो जायफोर बिथांमोनानो आबादारिफोर जायफोर बिथांमोननि मुङावनो हा दङ दा बिथांमोनानो फार्मार आइडिखौ खालामनांगौ जानानै फैबाय आरो नैबे उत्तर प्रदेश आरो बिनिफ्राय माखासे रायजोफ्राव दा बिनिखायनो आं सानदों जोंनि नैबे आसामावबो फार्मार आइडि रेजिस्ट्रेसन खालामनाया कम्पालसरि जानानै फैखागोनखा एसे उनाव दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंखायो नोंथांमोना एसे लासै लासैनो बानायहोलांखाबानो जाबाय जाहाथे एसेबां माने होंगो दोंगो उनाव जाहैया नोंथांमोना उनाव खालामखानांगोन मानो होनोबा बेयो जोंहा सेन्ट्रेल सरकारनि स्किम नैबे एग्रि स्टेट स्किमनि जोहै फार्मार रेजिस्ट्रेसन एबा फार्मार आइडि खालामनाया मदि सरकारनिनो स्किम एबा सेन्ट्रेल सरकारनि स्किम दा बिनिफ्राय पिएम किसान स्किमाबोथ' नोंथांमोना मिथिखागौ बियो जोंहा भारत सरकारनिनो स्किम एबा मदि सरकारनिनो स्किम दा बिनिखायनो बे मोननैबो स्किमा सेन्ट्रेल सरकारनि जानायनि थाखाय नैबे आसाम सरकाराबो एबा जोंनि नैबे रायजो सरकाराबो नैबे फार्मार आइडिखौ कम्पालसरि खालामना होनो हागौ एसे उनाव होखागोनखा जेरै बेलेग बेलेग स्टेटना खालामबाय दा बिनिखायनो जोंनि नैबे आसामावबो खालामगोन आरो बे फार्मार आइडिखौ नोंथांमोना बानायना लानाया जोबोद गोनांथार होननानै आं बेखौ बुङो मानो होनोबा नैबे फार्मार आइडिखौ नोंथांमोना खालामना लायोबा जोंहा गोबां स्किमफोर फैयो आबादारिफोरनि थाखाय जेरै मनधन योजना बायदि बायदि जोंहा स्किम दङ दा बेफोरनि मुलाम्फाखौ नोंथांमोना डाइरेक्ट एक्सेस मोननो हागोन डाइरेक्ट नोंथांमोना मोननो हागोन दा बेनिखायनो आं खावलायदों पिएम किसाननि स्किमनि मुलाम्फा मोनबाय थानोल' थाखायल' नोंथांमोना एप्लाइ खालामनो नाङा नोंथांमोना फार्मार आइडिखौ जायफोर आबादारिफोर नोंथांमोनानो खालामना दोनबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सरकारनि जिखुनु जाया स्किमानो जाया मानो नोंथांमोना सिदा सिदायै डाइरेक्ट नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हायो दा बेखौ नोंथांमोना निस्सय मिथिना मोनबाय जानांगौ जोंनि नैबे आसामाव दायो कम्पालसरि खालामना होथ'वाखै पिएम किसाननि फैसाखौ मोननो थाखाय एबा पिएम किसाननि एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना फार्मार आइडिखौ दायो खालामथारनांगोन बेखौ खालामना होआखै सरि आंना बुंनाया एसे गोरोन्थि जादों जायफोर नोंथांमोना दायो फार्मार नैबे पिएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों गोदानै नोंथांमोना फार्मार आइडि नङाबा जोंनि नैबे आसामावबो एप्लाइ खालामनो हाला माथ्र जायफोर बिथांमोना दायो फैसा मोननो हागासिनो दङ दा बिथांमोननिसिमल'सो कम्पालसरि खालामना होथ'वाखै दा बेनिखायनो एसे उनावनो बेखौबो कम्पालसरि खालामना होनो हागौ जे नोंथांमोना पिएम किसाननि जायफोर फैसा मोननो हागासिनो दङ नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो थाखाय पिएम नैबे फार्मार आइडिखौ खालामना लानो नांसिगोन होननानै एसे उनाव जोंनि नैबे आसाम सरकाराबो कम्पालसरि एबा मेन्डेटरि खालामना होनो हागौ दा बिनिखायनो बेखौ नोंथांमोना एसे आपडेट थाबाय थाबानो जाबाय चेनेलाव नोंथांमोना आपडेट थाबाय थाबानो जाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखा जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो जुदि आपडेट जेनेबा मेन्डेटरि एबा कम्पालसरि खालामना होयोबा फार्मार आइडि खालामनायखौ अब्ला नोंथांमोना खालामाबाथ' बोरै फैसा मोननो बेबादि जाहैगोन नालाय दा बेनिखायनो आपडेटखौ नोंथांमोना जाहाथे सिदा डाइरेक्ट मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय लोगो लोगो बिनि उनाव नोंथांमोना माने थांनानै माबायाव कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै जाहाथे नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हायो बिनि थाखाय चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय दा बेखिनियावनो आं नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना गोबां आंनिसिम बायदिसिना सोंहरबाय थायो पिएम किसाननि बागैनो अब्लाबो नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दंबावोबा माखौबाफोर बुजिनानै नोंथांमोना मोनासैबा बेखौ नोंथांमोना भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामनानै आंनिसिम खोन्थाहरबानो जाबाय दा बिनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों